खुलुमबाय। बर'फोरनि खामखौ लानानै मिसइउस खालामनायखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां दावराव जानायखौ जोङो दा नुनो मोनगासिनो दङ। जों मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि दतमा बरागारि गामिनि न'खरसे न'खराव गोथार जुलि जादोंमोन। बे गोथार जुलि खालि मन्दपाव खाम दामग्रानि गेजेरावनो जयग' सावग्रा बानायनानै खामावनो अर सावनानै जयग' होदोंमोन। बेखौ नुनानै बर'फोरा बयबो रागा जोंदों। खायफा आफाद जेरै बाथौ धोरोमनि आफादखौबो बेनि सायाव एफआइआर होनाय नुदों आरो लोगोसे खायफा आफादफोरा बुंदोंदि जायफोरा बेबायदि खालामदों बिथांमोना निमाहा बिनो नांगौ होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंहरदों। बेबायदि बुंनायनि उनावनो न'खरनि आरो गामिनि मानसिफोरा निमाहा बिहरबाय होननानै जोङो दा मिथिनो मोनदों। बिथांमोना निमाहा बिनायनि उनाव बिथांमोननि एगेन्स्ट एफआइआर होनायफोरखौ उइथड्र खालामफिनगोन ना खालामफिना बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। बेफोर इन्सट्रुमेन्टफोरा जिअ'ग्राफिकेल इन्डिकेसन जिआइ टेग मुं मोननो हानाय इन्सट्रुमेन्ट। बड'नि खाम, बड'फोरनि सिफुं, सेरजा, गंगना, जथा, थरखा बेफोर गासिबो जिआइ टेग मोननो हानाय इन्सट्रुमेन्टफोर। बेफोर गासिबो इन्सट्रुमेन्टफोरखौ जिआइ टेग होनाय जादों मानोना बेफोर बहा जोनोम जादों बेनि अरिजिन दङ, मोनसे इउनिक कुवालिटि दङ आरो हिस्ट'रिकेल लिंकबो दङ। बेनिखायनो बेफोर इन्सट्रुमेन्टफोरखौ जिआइ टेग होनाय जादों। बेफोरखौ सोरबाफोर मिसइउस खालामोब्ला एबा मान होआब्ला साजा होनाय जायो। बिसोरखौ Geographical Indication of Goods Registration and Protection Act 1999नि आयेननि गेजेरजों साजा होनाय जायो होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे आयेननि गेजेरजों दायनिगिरिया मिनिमाम 6 दाननिफ्राय 3 बोसोरसिम जियाल जानो गोनां जायो आरो मिनिमाम 50,000 रांनिफ्राय 2 लाख रांसिम फाइनबो होनो गोनां जायो होननानै जोङो मिथिनो मोनदों। आरो बेबायदि खामानिखौ मावफ्लेबाय थायो दायनिगिरिया मिनिमाम 1 बोसोरनिफ्राय जागायजेननानै जियाल जानो गोनां जागोन आरो लोगोसे फाइनखौ 2 लाख रांसिम होनो गोनां जानोबो हागौ होननानै जोङो मिथिनो मोनदों। बेल' नङा, सोरबाफोर दुप्लिकेट एबा ल' कुवालिटिनि खाम, सिफुं, सेरजाफोरखौ बानायनानै फानोब्ला बर'फोरा बेनि सायाव फानग्राफोरनि सायाव केसबो होनो हायो आरो नंखाय मुवाफोरजों बानायना फाननानै जेसेबां रां मोनो बेफोर रांफोरखौ बड' अनारफोरा बे रांखौ लानो हायो। आसामनि बाहेरनि कम्पानिफोरा बानायना फाननो मोना, बर'फोरा बानायनाय जानो नांगोन। आरो लोगोसे बर'फोरा खाम, जथा, गंगना बेफोरखौ माजों बानायो बेबायदिनो बानायनाय जाथारनो नांगोन। जुदि प्लास्टिक एबा खम दामनि एबा खम बेसेननि दंफांफोरजों बेफोरखौ बानायोब्ला केस होनो हायो होननानै जोङो मिथिनो मोनदों। स' बर'फोरनि इन्सट्रुमेन्टफोरखौ बर'नि अनगा गुबुनफोरा बानायनो मोना एबा बानायनानै फाननो मोना होननानै जोङो मिथिनो मोनदों। बेफोर बर'फोरनिफ्रायसो जोनोम जानाय इन्सट्रुमेन्टफोर। स' बर'नि इन्सट्रुमेन्टफोरखौ बर'नि अनगा गुबुनफोरा फाननो मोना होननानै जोङो मिथिनो मोनदों, मानोना बेफोरखौ बर'फोरासो बानायनाय आरो बर'फोरासो बानायनानै फाननो मोनो आरो गुबुन हारिनि मानसिफ्रा एबा गुबुन स्टेटनि मानसिफ्रा बेफोर इन्सट्रुमेन्टखौ बानायनानै फाननो मोना, मानोना बेफोर बर'फोरनिफ्रायसो जोनोम जानाय इन्सट्रुमेन्ट। बेनिखायनो बेफोरखौ जुदि दुप्लिकेट खालामनानै फानदोंब्ला बेनि सायाव केस होनो हायो होननानै जोङो मिथिनो मोनदों। 2003 मायथाइनि बिटिसि एकर्डआ 10 फेब्रुवारि खालार खालि जादोंमोन, नाथाय बे खालार खालि आसामनि केलेन्डाराव बन्द' गैया। आसाम सरकारा 10 फेब्रुवारि खालार खालि बन्द' फोसावाखै, नाथाय बिटिसि ओनसोलाव गासैबो स्कुल, कलेज आरो अफिसफोरखौ बन्द' फोसावगोन ना फोसावा बेखौ मिथिनाय जाथ'वाखै। बै सानखालि जायफोरा बागुरुम्बा दोहौआव मोसाबाय, दामबाय आरो फोरोंबाय बिथांमोन बयखौबो 10 फेब्रुवारि खालार खालि बिटिसि सरकारा मान बावगोन। आरो लोगोसे क'क्राझारनि ग्रिन फिल्डआव 24थि बड'लेण्ड डे फालिनाय प्रग्रामाव चिफ गेस्ट हिसाबै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ हांख्रायनाय जादों। मैया क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोदानहै बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन इउनिट कमिटि आफादखौ दानाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। मैया मणिपुराव ट्राइबेलजों ट्राइबेल दावराव जाफिनदों, जायनि जाहोनाव मैयानिफ्राय बे ओनसोलाव कारफिउ होनो गोनां जादों। टेंकुल आरो कुकिफोरनि गेजेराव दावरावा जादों। मणिपुरनि सिङाव थानाय उख्रुल जिल्लानि तितान मुंनि गामियाव बे जाथाया जादों।। टेंकुल हारिनि सासे सुबुंखौ कुकि हारिनि 8 जनसो सुबुंफोरा दम होदों आरो जेबो दाय गैयाबासिनो बुदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बेखौ लानानै बुजानायनि न'खराव मिटिंआ जानो गोनांमोन, नाथाय मिटिंआ जायासै आरो बुग्राफोरा 8था राउन्डसो गलि फायारिं खालामदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बेनि थाखायनो गोबां दावराव जाफाफिनदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा बे ओनसोलाव कारफिउ होनाय जादों। आरएसएसनि चिफ महन भागवत बिथाङा 75 बोसोर बैसो जाबाय। बिथाङा रिटायारमेन्ट लानो नागिरदोंमोन, नाथाय बिथांखौ आफादा हगाराखै आरो हेड हिसाबैनो सामलायनो नांगौ होननानै बिथांखौ खावलायदों आरो बिथाङा दा आरएसएसनि चिफ हिसाबैनो सामलायसिगोन। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि आरएसएसनि हेडआ हिन्दुआनो जानो नांगोन आरो आरएसएसनि चिफ जानो थाखाय इलेकसन जाया। आरो लोगोसे बिथाङा खावलायदोंदि सासे बिमाया 3 गथ'फोर खाङोब्ला मोजां जायो, मानोना इन्डियानि सुबुं अनजिमाया 3 गथ'फोर खाङोब्ला खमिनाय नङा होननानै बिथाङा बुंदों। आरएसएस आफादखौ 100 बोसोर जाबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो दा आरएसएस आफादनि सोद्रोमाफोरा गामि खाथिफ्राव एबा गामिफ्राव थांनानै मेल खालामहैदों। बिथांमोना गावसोरनि जारिमिनखौ खोन्थानो थाखाय मेल खालामदों आरो इयुनाव मा थांखि लागोन बेफोर गासैखौबो लानानै बिथांमोना मेल खालामहैदों। दा आसाम आरो लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव आरएसएसफोरा मेल खालामगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोनदों। इलेकसन सफैनाय लोगो लोगोनो आसामाव हिमन्त बिश्व शर्मा आरो गौरब गगैनि गेजेराव गोबां दावराव जानायखौ जोङो दा नुनो मोनदों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गौरब गगैखौ पाकिस्तानजों लिंक दङ होननानै बुंगासिनो दङ आरो लोगोसे गौरब गगैनि हिन्जावा पाकिस्ताननिफ्राय बेथन मोनबाय थायो होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। बेफोर गासिबो बाथ्राफोरा थारैनो नंगौ ना नङा, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। आरो जुदि नंमारगौब्ला गौरब गगै बिथांनि सायाव मानो केस होनो हायाखै एबा मानो इनभेस्टिगेसन खालामनो हायाखै होननानै गौरब गगै बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ कुइसन खालामदों। महाराष्ट्र जिल्ला परिषद आरो पन्चायतनि इलेकसना मैयानिफ्राय जादों, दिनैबो जागोन। 12था जिल्ला परिषदनि थाखाय इलेकसन जादों आरो 125था पन्चायतनि इलेकसना 23था जिल्लायाव जादों। मैया 68.28% भटारफोरा भट होफैदों आरो दिनैबो इलेकसना जागोन। मैया नाइजेरिया हादोरनि कानुआव पेसेन्जार लांग्रा गारिया गोग्लैनानै 30 जन सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय। दिनै इन्डिया आरो ग्रीस हादोरजों बिजनेस आरो मिलिटारिखौ लानानै बेस्ट पार्टनार जानो थाखाय दिनै सावरायगोन। जापानाव मैया सानाई ताकाइचि बिथांनि पार्टिया गोबां मेजरिटि सिट इलेकसनाव देरहानो हाबाय। बिथां सानाई ताकाइचि बिथाङा जापाननि फार्स्ट आइजो प्राइम मिनिस्टार जानो हादों। बिथांखौ जापाननि आइरन लेडिबो बुंनाय जायो। गाबोन 10 फेब्रुवारि खालारखालि हाग्रामा महिलारि बिथाङा मा मा गेरान्टि स्किमखौ फोसावगोन आरो बेफोर स्किमनि गेजेराव सोर सोर बे स्किमनि मुलाम्फाफोरखौ मोननो हागोन, बेखौ जों गाबोनसो मिथिनो मोनसिगोन। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.